बाजै नोंनि नोंना नावा जोङो बिलाइ फाग्लिया गुफुर गावदां हायलोलो बिखा फांदां जानजि सेरे रे गन्थं जंजि जित आदैया औवा मेवाइ खानाय गदां गदां नायनो मोजां लानानै बैसागु बोथोरखौ साखि दोनगोन जोंबो गोसोनि थफ्लाखौ बुफ्रुयोब्ला ओंखारलांनो बोला माबार थौदो खारसन हैनो बोला दाबो खारसन दानो खारसन लै आगैमोन दानो खारसन सान हाबनायजों सफैनाय जास्नि मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनि ल रोंखा राखा नोङा दा नैरोजास्नि मायथाइनि नोंबो सेंग्रा नंगौ लेखा फरायावलाय जेनखानायखा खिथु नुहां नुहां लंपेन्ट गाननाया दा मबाइल बाइक लानानै देलायफब मेंख्ल' नों आगै मावजि सिखावबायदि दे गग' 2007 मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनिल' रोंखा राखा 2007 मायथाइनि नोंबो सेंग्रा लेखा फरायावलाय जेनखानायखा
มาทะลึงเลยสิคลาลับจริงท่าใบกระดาบุกให้พาจงให้พาขันลำใบกระให้นารีข้าลำลาจันในนงอาอากชานพูลละไลชานพูลคาพามีปีบาระไลปีบาร์คาเลอดูนงไลให้ทุริกันทุรีนี่นึกเขาเทียบกันในเรื่องจัสนีไม่ไทยนี่หนึ่งเบอร์สิงราเลขาพอไรเอาไลเส้นข้าไหนค่ะในเรื่องจัสนีไม่ไทยนี่หนึ่งไลสีคลาโมบายเชนเนลนี่ล้อเรื่องคาราคากันหนึ่งนี่ก่อนทงก็สมามาปรับเลยสิคลามมือจังนูปลามินีพลาคราตามโมหเราใส่ละละกบตาตากบตาตังเลยเบอร์ข้าวเบลหอเลยเบอร์ข้าวเบลเชงกาเพอร์นี่มัดมาพูบลีมอเตอร์การีเอาตอนไหนอยากขายาพีร์น้องอัปเปล่าหนึ่งไหลกาเคขายามาแล้วนัวสินละในเรื่องจัสนีไม่ใช่นี่หนึ่งใบสีคลาโมบายเชนนี่ล้อเรื่องคาราคาฮัลโหลเอียร์ฉันอะไรกันอ้าวมุขใช่ในเรื่องจัสนีไม่ไทยนี่หนึ่งเบอร์สิงราเลขาพอไรเอาไลเส้นข้าไหนค่ะคิดดูหนูหังลงเพนกันในยาตาโมไปเลยใบกลานาเนยฉันไลจริงราเดลัยพับแมงคลอนังอาเกยเมาจีสิเข้าไปดีเดก็ในเรื่องจัสนีไม่ไทยนี่หนึ่งไหลสีคลาโมบายเชนเนลนี่ล้อเรื่องคาราคาในเรื่องจัสนีไม่ไทยนี่หนึ่งเบอร์สิงราเลขาพอไรเอาไลเส้นข้าไหนค่ะเพื่อนเรื่องเล่นจำบีจัดสิพาเลวันจะไปบัวเบย์สเคลมันตะลังอังดาเกโคคราดเราทังบลาฮิลเซนเดลกันนาไนกังรับกุลีเนี่ยรอไปถึงบีเอจิดองลังสาระโคคราดเราเนี่ยบีนี่มุงเขาฮิลส์ดูท่านานี่สิมิจิเวไปทัดช่วยเลยนึงดองนี่ลังมาบาจิมันจะขับรังอาชีพรังเอ้ยฮากลีกังกับมีดำอังดาคาลีโคคราจาเราทังบราฮิลเซนเดลกันนากังลับกุกลุยนายาชุรมันเบลัยอร่อยมากอังดาคาลีโคคราจาเราทังบราฮิลเซนเดลกันนากังเฮนากังลับกุกลุยนายาชุรมันเบลัยอังโนงามันให้พากลาอาดาโทบรานุกุนดังอังโคดาบุงคาร์นเงจานลามันลาจะลำลักว่าเพียงนังเขาเพิ่งเงใบเบออาดาปากลาให้เรื่องเอาใบกราเรื่องเอาใบกรานังเขาเพิ่งเงใบเบออาดาปากลาให้เรื่องเอาใบกรามิสไวอังดาคาลีโคคราจาเราทังราฮิลเซนเดลกันนากังลับกุกลุยนายาชุรมันเบลัยอังดาคาลีโคคราจาเราทังราฮิลเซนเดลกันนากังเฮนากังลับกุกลุยนายาชุรมันเบลัยลาจิไปโน่ลาจิไป
राजाबो हागोन नोंलाय नोंनो खाथा मुङा थाबाय नोंनि हिल सुथा नोंखौलाय सारा क'क्राझाराव मिथिनायखा सोर आंखौलाय नों दाथ' गायखा आंखौलाय नों दाथ' गायखा दाखालि क'क्राझाराव थांबा हिल्स सेन्देल गानना गांलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय थगायनो ना आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गाहेना गांलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय माथो बियो लाजिबाय नाय नोङो हाबाब माथो रागा सिंगारबायलै बिलाय रागा जोंनाङा आंबो मालायनिफ्राय खोनादोंथ' जानला मोनला दाबुं खोनानायाबो एखमबा थार जायोलै जाम्बिलाय सोर मेगन जों आंखौ बिदि फाग्लालाय बेफोरखौल' उदिसलाय नामा नों खब्राफ्रानो मानसि गिलुबाल' रागालै बिना आइजों खेलायनो नों आंखौलाय रागा दाफोजोंखा रागा जोंब्ला आं सासे फाग्लिखा मस्तानो हौवाफोरखौ दद्र होग्रा दादागिरि सेंग्राफोरखौ बैसोखौ मिथिना लाखा आं बायदि सेंग्राखौ दासि गिखा नों बायदि हिनजावखौ आंनो नाङा हाबालाया आं दाखालि क'क्राझाराव थांबा हिल्स सेन्देल गानना गांलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांबा हिल्स सेन्देल गानना गाहेना गांलाबो गोग्लैनाया सोरमोन दाखालि क'क्राझाराव थांबा हिल्स सेन्देल गानना गांलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांबा हिल्स सेन्देल गानना गाहेना गांलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय लाजिबाय नों लाजिबाय
整个社长都能安能够嘞，别个几个谁呀，人人能真的对社长的手拿来社长的，啊心里比心里说那做了心里，人家我们掌控了，门外门外。Papa bên bãi mình làm Papa lão lên này ba lên này cùng với thằng sổ na chị ngao lên này thay cả chị lên tụi chị lên để lại làm này Papa lão lên này ba lên này cùng với thằng sổ na chị ngao lên này thay Rajilin, Ujilin, Erai Lamai. Achingaw tinay kay Rajilin, Ujilin, Erai Lamai. Ayo, Erai Lamai kuci. Kasar bilang je pasal. Kau tanggang hang sesi lari sekau tanggang tanga khơi lấy agai oma sisi khela hasala guni bibenang shona hang sesi lari sekau tanggang hang sesi lari sekau tanggang Jambi 같이가 회의 마신 우리가 우리곡은 이씨 Gaya langgang sư Gaya lời gơi oma sisi khela nợ jер hơ na yau nợ urai lang Gaya lời gơi oma sisi khela nợ jер hơ na yau nợ urai lang Nai sini kusun haga play baik, jambil lagi. Rimba masih melakai. Somgiam basin, somgia. Masya brabra hap nay ni shom gaya lấy gơi oma sisi khela dan shan diu bla dam borai ge hap nay ni
सम गैला लैयागै अमा सिसि खोला दानो सानजौब्ला नम्बरायगोन रायलायबाय गुमै न' गंसेल'खाय लाजिलायबाय माखौ लाजिनांगौ जाखो रायलायबाय गुमै न' गंसेल'खाय मुगैलायबाय इस्रा मासि आफाखिथांबा बियो जाम्बिनायनिफ्राय सिलाया नै थाङाखैलै आगै अमा सिसि खोला हासालागोनि बिबोनां सना हांसो सिलारिसो गावनो थांदां हांसो सिलारिसो गावनो थांदां थाङाखैलै आगै अमा सिसि खोला हासालागोनि बिबोनां सना हांसो सिलारिसो गावनो थांदां हांसो सिलारिसो गावनो थांदां थाथ'दो जाम्बि गाज्रि दामो गोसोआव माला हाबफैगोन आं थादो दा थादो
गयफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर मा होनदों नोंसोर लैया गयफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर हाबा हुखायावबो जाखाथारला नोंसोर मावनाय दांनायावबो गैखाथारला जाबायदों नोंसोरो हाथाय बाजारावल' रोंगो जागा बाथ्राथारदोंना नोंसोर जाबायदो नोंसोरो मिनि क्लाब गामि गंसे माइनि गिदिंबायग्रा सामोल होखा नायगोन लाजिथाराबो नायगोन दा नोंसोरखौ फैनायसाय नोंसोर आदामोन लावथाय दुमब्रां सेंग्रामोन लावथाय दुमब्रां आदामोन लावथाय दुमब्रां सेंग्रामोन लेखा फरायावबो आस'खान्दा नोंसोर हाल खदालावबो उदाय रोंला जादोल' नोंसोरो गेदोला मादोला बेरायबायग्रा जाथारदो नोंसोरो गामि उरग्लि सावरि बादालि जौ लोंग्रा लैया गयफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर आदामोन लावथाय दुमब्रां सेंग्रामोन रहाय लोगोफोर लाजि फोनांथारनोसै बिसोरखौ औ नङाबा होबायथारनांगौहाय बिमा बिफायाथ' जेबो बुंनोथ' हाखाथारला आदामोन गाव गावखौनो जेरैबो एक्सपार्ट साननानै लाबाय बायग्रा महर मोखाङाबो नोंसोरना एसेबो साबजाथारला लैया गैमोन गाव गावखौनो सिख्ला गोरलै बायदि आखल देखायबायग्रा जाबायदो नोंसोरो सेंग्रा गोरलै नायनानै रायदावबायग्रा जाबायदों नोंसोरो लामा सामायाव सिख्ला गोरलै जंखायबायग्रा लैया गयफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर आदामोन लावथाय दुमब्रां सेंग्रामोन खोथा बाथ्राफ्रावबो नोंसोरना खाब्रां सिब्रां लैया गयफोर माथो बुंदों नोंलाय फाव फेसनाबो बेखौ बा बैखौ नांगां सिगां नोंसोरलाय फाग्लाफोर लोंब्ला जाब्लाल' हाबा खेराइयावल' थुगां आदामोन थांना नायब्ला हनै न' बाङानो जेरैबो जिहं फाहं नायनायसाय जाबाय थागोन नोंसोर गामिनि सिख्रि मानसिफोरजों हदावबायग्रा थाबाय थादो नोंसोर बिमा बिफानावनो थैजासिम उदां लैया गयफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर नै नोंसोर बायदिया लैया गयफोर रागस्रि बिरगस्रि सिखोलाफोर दासो लादों नोंसोर आदामोन लावथाय दुमब्रां सेंग्रामोन आदामोन लावथाय दुमब्रां सेंग्रा
लोगोआव थासान्दिल' लैयागै सना माइनाव गाव लोगोआव थासान्दिल' गोसो थोलायनायनि सायालाय थैजासिम गोसो जौफेजोबो लैयागै सना माइनाव थैजासिम गोसो जौफेजोबो देग्लायनि बैसागु बोथोरावनो जायै लोङै जौ फेनानै देग्लायनि बैसागु बोथोरावनो जायै लोङै जौ फेनानै बुंथिना लानो गोसो जाबाय आंहा फोरमायना लानो बोदोर जाबाय आंहा बुंथिना लानो गोसो जाबाय आंहा फोरमायना लानो बोदोर जाबाय आंहा माइब्रा जुमायनि निसायालाय गाव लोगोआव थासान्दिल' लैयागै सना माइनाव गाव लोगोआव थासान्दिल' गोसो थोलायनाय निसायालाय थैजासिम गोसो जौफेजोबो लैयागै सना माइनाव थैजासिम गोसो जौफेजोबो गोसोनि खोथाखौ गोसोआव दोनथारला लैयागै गोसोनि खोथाखौ गोसोआव दोनथारला लैयागै सासे दिनैनो फोरमायखाबाय हागरना आंनाव थारला थुलासलै नोंनिल' सैलै आगै सना माइब्रा जुमायनि निसायालाय गाव लोगोआव थासान्दिल' लैयागै सना माइनाव गाव लोगोआव थासान्दिल' गोसो थोलायनाय निसायालाय थैजासिम गोसो जौफेजोबो लैयागै सना बिदियाव गैथ्रानो खेजागोन बाजों हो दिनैनि दिनाव दिनैनि समाव दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव दिनैनि समाव मिजिंनि गान्थि खानाय रिगि रिगां आगर एरनाय
आर'नाइ आंनि अनजालिनि गोदान बोसोरनि गोदान बोथोरनि आंगो गोरबोनि हो आंगो गोरबोनि हाय हाय दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव खौरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसारफैदों खौरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसारफैदों मिथिंगा सिखोलाया मोसाग्लांदों बारदै सिख्लायाबो बाजखांदों सनाथि नाराथि रुपाथि हाबा जालांबाय गावनि अनजालुजों थांनाय मागोआव हो थांनाय मागोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु फोरबोआ जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांफैनोसै जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांफैनोसै
थोंसै जोबग्रो थोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांफैनोसै होमब्लालाय बैसागु फोरबोआ जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंनाव थांथारनोसै नोंखौनो नागिरबायदों आगै नोंखौनो गोसोखांदों Karnongamonब्ला जिंगाबो सिखायामोन आंलै आगै जिंगाबो सिखायामोन नोंखौसो गोसोखांदों साइकेल पाम्पसार बादि जोंनि सरकारा बेराम केन्सार बायदि स्कुल भेन्सार आगै बिफाङा बिबार लादों अखा हादैनि गाङा थफा गोसो नोंखौनो नागिरबायदों आगै नोंखौनो गोसोखांदों नोंखौसो गोसोखांदों आदा नोंखौसो सिमां नुदों नोंखौनो नागिरबायदों आगै नोंखौनो गोसोखांदों नोंखौसो गोसोखांदों आदा
बायदों आगै नोंखौनो गोसोखांदों नोंखौसो गोसोखांदों आदा
जाया सिंगि मागुरखौसो आं जागोन आगै बैसो गोरलैखौसो हाबा लागोन फै बुरै
नङासै बोराय खानायबो गैला महरबो गैला देलायब्लाबोसो समायफिनला बोराय देलायब्लाबोसो समायफिनला खानायबो गैला महरबो गैला देलायब्लाबोसो समायफिनला बोराय देलायब्लाबोसो समायफिनला धुतबुरि खेरा होगोन आं थारसेल होगोन आं सना होगोन नों सिन्दुर फुनगोन बुरि होमब्लानो समायफिनगोन हाबा बोराय बेफोरबायदिखौलाय जोंबायदि बैसोआवलाय गाननानै बबाव समायफिनबावनो बोराय जाम्बि खेरा होगोन आं थारसेल होगोन आं सना होगोन नों सिन्दुर फुनगोन बुरै होमब्लानो समायफिनगोन बुरै गोसोआलाय गानै जोमै मोसानो लुबैयो नाथाय बेफोरखौ हालिया फै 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 बुरि फै खानाय हसारै मिनि बालायै बुरै बाजेबा बैसागु बोथोरनि रंजानो दे खेबसे दखना बबा बब्ला फायला फैला मोसानि दे जाथारदों बुरि दे फै बोराय फै फै बुरि फै दे बोराय दे फै बुरि फै मोसा दे बुरि दे बोराय मोसा दे बोराय दे दे बोराय दे मोसा जादों बुरि जाथारदों हाबा बोराय हाबा बोराय बोराय हाबा बोराय मेंबाय नै बुरि थारसे लाबोदों नै सथासे थाथेलजों जानाय नंला बोराय नै आसान खेराबो बुरि आसान खेराजोंबो समायफिनला बोरायनि महरखौ दोनखोमानो हानाय नंला बुरै बोरायनि महरखौ दोनखोमानो हानाय नंला फै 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 बुरि फै नोंहा मेङाखै बोराय खानाय हसारै मिनि बालायै बुरि बाजेबा बुरि बैसागु बोथोरनि रंजानो दे बुरि दखना बबा बब्ला फायला फैला मोसानि दे जाथ'बायहाय बोराय फै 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 बुरि फै दे बोराय दे दाब दाब फैलायबाय लाफा लुगा बैसो थांबोलाबो सेंग्रा थिला गारलाय जलाय जाबाय साथाम बिहा बैसागु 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 दावखानो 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 हाबाब ओइ मेरला बै सासेखौ नायहरलाय सयथिबो माइसि मोजांथारब्रा समायनाथारलै आइला हाबा जानायसोलाय सोरखि जानायनि फिसा मोनलांखोब्रा गथ'लाय जादोंना जायाखैब्रा थलाय खायदाफोर नांलाय बायो खोमालै साला हाबाब सोर जाखो नोंलाय सोर जाखो बारदै सिख्लासो ना आयराखिसो सोर दावलाया मोनलांलायखो नोंखौ जोंबायदि सेंग्राखौ नुवा मानो जोंलाय हिनजाव सासेखौनो मोना जाखो जोंलाय हिनजाव सासेखौनो मोना जाखो नोंखौबो मिथिला बाजै बाजैया माइसि समायनाथारब्रा गथ'फोर जायाखै नंदां ने जाबायहाय फाग्लाफोर जाबाय मा बुंबावनो आंनि बाथ्राखौलाय खावसे गोथैखासो खुगाल' जें जें दानो नागिरफैसिगोनसो ए आंबो सोंदोंमोन आंनिखौ औ
गोनाङानो सेंग्रा खावग्राफोरजों मोसाबायदों बांगुलि फागोलि आखल गैयि फिसा गोनाङानो सेंग्रा खावग्राफोरजों मोसाफादों बाग्रांबासि मोसाफैदों आहार जानाय गथ' गारना फैदों हाबा जायै बायदि देखायथारदों हाबा जायै बायदि देखायथारदों हा बिसिखौ लाजानो गिबाय नामाब्रा आदायालाय बैसागु जानायखौ बाजानाङाब्रा आदा नोंबो खुरैसे लोंफैदो ना लोंनायखौ सोंदों सालानि फिसामोन मोसौफोर बायदि फाल खारनो मोनदोंथ' साला र' नों बायदि नङा आंलाय हौवा नों बायदि नङा आंलाय आं गैयाब्लानो मबाइल कि मबाइल सोर फाग्लिजों रायज्लायो नोंलाय आं मोसानाया दाय जाबाय सोर फाग्लिजों रायज्लायो नोंलाय आं मोसानाया दाय जाबाय दा खमलाय आदा बाजै दा नांज्लाय दा खमलाय आदा बाजै दा नांज्लाय गोदान बोसोराव गाहाम नुवा नों दा नागार आं दा नागार बैसागु बोथोरखौ बरायनि फै बड'लेण्ड रायजोआव बयबो खौसेयै रंजानि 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 फै बैसागु सनाफोर बैसागु फैलायबाय फाग्लिफोर बैसागु बैसागु सनाफोर बैसागु फैलायबाय फाग्लिफोर बैसागु लाइजाम लिरदोंना लिराखै रुमाल एरदोंना एराखै रजेनो नोंलाय अ रजेनो नोंलाय बैसागु सनाफोर बैसागु नागिरना खौवा गाबाय दंना गैया नोंहा गोसो थोनाय
गाबाय दंना गैया नोंहा गोसो थोनाय गला बायदि नुलायलांबाय जारौ खावलायखौ लाजियाब्ला खिन्था दे नोंनि मुंखौ एवखां सावखां दोनखादे जारौ नोंलाय खाम सिफुं लाना फैगोन मोसानो जोंलाय गांनि दखना गानदो साल आगरनि फास्राया लादो गोमो गोथां बाथ गांनि दखना गानदो साल आगरनि फास्राया लादो बारदै सिख्ला बायदि बिरबोलायदो जरा लायै लायै मोसाफैदो गानै जोमै थाखादो दे मोसानो नोंलाय बैसागुआव मोसायाब्ला बहा मोसानो बैसागु सनाफोर बैसागु फैलायबाय फाग्लिफोर बैसागु बैसागु सनाफोर बैसागु फैलायबाय फाग्लिफोर बैसागु लाइजाम लिरदोंना लिराखै रुमाल एरदोंना एराखै रजेनो नोंलाय अ रजेनो नोंलाय बैसागु सनाफोर बैसागु जों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै से खाखमा गारबायलै आगै उन्दुनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय गोसो गोथारै नोंखौ लानानै नोंनि अननायजोंनो जुग जुग रायजो जानोखौ सानदोंमोन नाथाय ससेयावनो जौ फाग्लि होनना बुरिफ्रा बासि गारबाय साननानै रायदावामोन आगै मा मिजिं लाना बुरखायामोन रावबो लांफैयाब्ला आंखौसो नोजोर दंमोन नामा आगै आंखौसो नोजोर दंमोन
जाखांनानै आंखौसो गोदाव होबाय गैयाब्लाबो गोसो दंमोन आगै साख्रि गैयाब्लाबो हा दंमोन नोंनि गोजोननायखौ गासिबो सुफुंथारगौमोन आं आगै गासिबो सुफुंगौमोन महर मोखांखौ लाय बासियाखैमोन आं साख्रि बाख्रिफोरखौ नायाखैमोन नोमा गायदेरानो बिहामजो लांथारामोननोहाय आदा बिहामजो लाङामोननो हेल' जों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै से खाखमा गारबायलै आगै उन्दुनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय गोसो गोथारै नोंखौ लानानै नोंनि अननायजोंनो जुग जुग रायजो जानोखौ सानदोंमोन नाथाय ससेयावनो जोबफागि होनना बुरिफ्रा बासिगारबाय बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो गोजानाव नायोब्ला आं गोदो नेवसिगारनाय आगै खाथियाव नायोब्ला आं सिमोन गोसो थोनाय फै खाथियाव फै आगै गिनानै थानो नाङा फै खाथियाव फै आगै गिनानै थानो नाङा बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो नङा आंलाय खाब बारसिननानै नोंखौ अरनो बैसो नङा आंलाय नोंखौ एरखांहरनो मोसा नङा आंलाय खाब बारसिननानै नोंखौ अरनो बैसो नङा आंलाय नोंखौ सौख्रांहरनो फै खाथियाव फै आगै गिनानै थानो नाङा फै खाथियाव फै आगै गिनानै थानो नाङा बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो बासो गोमनाया आंनो जेबो नङा आगै दमासि गिनायखौ नोंलाय गिनो नाङा बासो गोमनाया आंनो जेबो नङा आगै दमासि गिनायखौ नोंलाय गिनो नाङा
लाइजाम हरनायखौलाय बावनो दासान नैयाखै रुमाल हरनायाबो दाबोनो गोदानै दं लाइजाम हरनायखौलाय बावनो दासान नैयाखै रुमाल हरनायाबो दाबोनो गोदानै दं बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो गोजानाव नायोब्ला आं गोदो नेवसिगारनायाखै खाथियाव नायोब्ला आं सिमोन गोसो थोनाय फै फै खाथियाव फैयाखै गिनानै खारनो नाङा फै फै खाथियाव फैयाखै गिनानै खारनो नाङा बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो बेलायसो बेलायाखै बेलायसो जाखो बेलायसो जाखो
Sama pikiran yang mata pikiran. Kari terus semua boleh nampak. Mungkin nak piking mas gua mungkin dia salah piking. Salah koi pun jada. Sigaret tu banyak ya, nak salah mulai diri gini semua kok. Mati mah kurunis mangku boleh. Kan katun jenengan sudah berkorban dua kali. Dia adalah yang hero kebaca. Sar bukan main di luar ni salah sport. Phạt làคนนี้มาเบลดพี่กุลิมาเบลด Mama beli rada tàu điêu này. Hai bà tàu điêu nữa mà บลดมาเบลดเป็นยาวนามันมาเบลดกี่ที่ดองหลังเฮ้ยดูดอกลาเนื้อยาเกยมาเบลดหากคนเราหนึ่งห้าไหลเทือบเบลดมาเบลดเกยมัมเลขันไหนลำเบรเป็ดเจเราเบอร์โชคสีเฮ้ยเฉยนึ่งไหลทุ่มเบลดทุ่มเบลเนื้อยาเกยเลื่อมเนื้อ
नै बेवाइफोर दारफां बैसागु बोथोराव थांहां फैहां नै बेवाइफोर दारफां मा मावदों नों खारहां खारहां गोदो सिख्लायाव खायदा लायै लायै फानसाब्लाबो नोंखौलाय फोनांनो हाथाराखै आंलाय नोंखौलाय फोनांनो हाथाराखै बेवाइफोर सना बेवाइफोर सना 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 नोंखौ नुयोब्ला गोसोआ जायो उरां फारां मोनोब्ला बिहारि लाहां लाहां लै लाहां लाहां लै लाहां लाहां आयु हाबाब नोंनि आखाइजों संनाय माइब्रानि जौ बिदै आंनि थाखाय जागोन बेनो बेरे मोदै खुरैसे हरदो दे गुसु गोदै जौ लोंनोसै आं गुसु गोदै हाबाब बेवाइफोर फलां फलां गोसोनि हांमाखौ गोसो सिङावनो दुफायहोदों सोलायनि नोजोरखौ दोनथ'दो है दोनथ'दो है दोनथ'दो मुलुगनि मानसिफ्रा नोंखौ आंखौ नोजोर होगोन नोंनि आंनि मोखां गन्थङा हास'जागोन गामियाव ओंखारनो हाया जागोन गाबुंला जागोन हांगारजों थोद बेवाइफोर जाम्बि थरसो सानबाय नामा बैसागु समाव जौ खहाबनायनि जंखायदोंसो लै आंलाय बैसागु समाव बोसोर गोदाननि एदावदोंसो थोद बेवाइफोर जाम्बा थदसो सानखोनांदां नोंखौ साननानै बोरैबा मोनबाय मोना गिनाय लाजिनायजों गोजासु मोनबाय मोना बैसागु समाव जौ खहाबनायनि जंखायदोंसो लै आंलाय बैसागु समाव बोसोर गोदाननि एदावदोंसो नोंखौ साननानै बोरैबा मोनबाय मोना गिनाय लाजिनायजों गोजासु मोनबाय मोना बैसागु समाव जौ खहाबनायनि जंखायदोंसो लै आंलाय बैसागु समाव बोसोर गोदाननि एदावदोंसो नोंखौ साननानै बोरैबा मोनबाय मोना गिनाय लाजिनायजों गोजासु मोनबाय मोना नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाबाब सनांगौ सिमां माने नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया
goja goja दसेनो न'नि लांगोनायाव सना दसेनो लामायाव दसेनो बेजों दसेनो बैजों दसेनो आंजों गोरबोआव सना थायो नों आंनि थाइनै मेगननि गेजेराव नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाबाब ददे नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा सोरजोंबा नोंनि मिनिनाय सना हाय ददेर सना सोरजोंबा रायलायनाय सोरखौबा जंखायनाय एदावनाय नोंनि लाइमोन बैसो आखलालाय फाग्ला जाबाय नोंनि महरावलाय आंनि गोसोआलाय उरां फारा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाय नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा Hey फाग्लाफोर गोसो गोदानै जै हुस्का थादोंलै आयौ फाग्लिफ्रा होख्लायगोनलै जोंहाबो एहे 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 हे मा बुंगारखोलै फावदुरालाय जेबो सिन्था दाखानाङाखै फावदुर आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों दुलुलुर आगै फावदुर सना फिथर माब्रै मिथिखो नोंसोरलाय जोंखौनो सानखाबाय नोंहा जोंखौनो सानखाबाय बिहामजोखा आच्छा
मायो माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों बुलुलुर आगै फावदर सना फिथर दासो मिथिदों आंखौ मिथिखायो जों नोंखौ गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन खेला मोनदों आंखौ नोंसोर खेला मोनाखै आदा आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों बुलुलुर मा आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर ओइ बुगब बिसि नोमा नों मा नोमा माथो बुगबखौ हाबा लानोसै नोमाखौ लागोन नोंहा आयौ नों मानो इसिबां रागा जोंखो सना नोंलाय माथो गेसाव गोफोन मानसिजों जरायबाय थायो खेमा होदोलै सना आं जरायफ्लादोंसो आं नोंखौ बेखौ गोसथोआ होनना मिथिखागौमोन खोथा जाहैबाय मा खोथा बुंना बैसागु दिनफ्राव बालायलांला नों गाज्रि मोनब्ला बुंना नों बुङाब्लासो आं बिराद गाज्रि मोनगोन आदा खोथा जाहैबाय आं नोंखौ मोजां मोनो सना मोजां मोनखायो आं थगायदोंसोदां थगायाखैलै सना नै आं खोमा खेबनानै बुंदों आइखौ मोनथारथों आरो नङाब्ला जिउ फेथिगम अरजानानै आङो थैथों आंबो थगाया आदा आंबो नोंखौ मोथो मोथो मोजां मोनखायो नै आं खोमा खेबनानै बुंदों आफाखौ मोनथारथों आरो नङाब्ला सैमा फाग्ला अरजानानै आंनो थैथों बिब्लालाय बैसागु फोरबोआ जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांफैनोसै
फोरबोआ जोबग्रोथोंसै जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांफैनोसै जोबग्रोथोंसै बैसागु बारब्लानो आं नोंखौ लांफैनोसै धोरोमनाया हानो रोङा खारसननाय हिन्जावा बेसेन थायायागि देलाय मांगियाबो लेखा रोङा आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाया गैरायदावब्ला बिनिखायनाय आगैलै सर' खेंखायनिलाय महराव बागदावखांनाय आगैरायदावब्ला बिनिखायनाय दैमा सोंनायालाय हननो रोङा आगै अखा खोरोमनाया हानो रोङा खारसननाय हिन्जावा बेसेन थाया आगै देलाय मांग्रियाबो लेखा रोङा देलों समाव बिबार गावदां बायदि महराव आजां गाजा खेरानि नाङा मास्टारखौ नाङा पियन सुकेदारफ्राथ' जुगार हरखा आरोबाव पुलिस मिलिटारिफ्राथ' मुगै जाखा आगै दालाय मानिथो अफायलांखो नोंनि बै डाक्टार इन्जिनियारफ्रालाय उरि जाखो अलै आगै
दालाय मानिथो अफाय लांखो नोंनि बे डाक्टार इन्जिनियारफ्रालाय उरि जाखो सैमा सोंनायालाय हरनो रोङाय आगै अफा खोरोमनाया हानो रोङा खारसननाय हिन्जावा बेसेन थायाय आगै देलाय मांग्रियाबो लेखा रोङा आगैलै सर'खै खायनिलाय महराव बावदावखांनाय आगै रैदावब्ला मिनिख्लायनाय आगैलै सर'खै खायनिलाय महराव बावदावखांनाय आगै रैदावब्ला मिनिख्लायनाय सना नङा रुफा नङा आइजें गोनांखौ नाङा नाङा आगै आइजें गोनाङासो ग्रोब अरजाफैबाय आगै दाना हौवायासो नोंनिलाय आंगो जाबाय ओंखारनाय खानसिया हाबफिन रोङा आगै बिबार गावदाङाबो ट्रफि फिनाय आगै सिख्ला बैसोआबो गोजोर नङा हिन्जावनि फिसाया मालायनिखा आगैलै सर'खै खायनिलाय महराव बागदावखांनाय आगै रायदावब्ला मिनिख्लायनाय
ซื้อมาเชิงในอะไรอ่อนเรื่องอะไรออกพาเคยเรื่องนายหาเรื่องขาดสนไหนหินยาวเบสันทายอะไรเดลัยมังดียาเบลคาเรื่องไกลเลยสรเข่งไข่นี่เลยโมโหเราเบาเจ้าข้างในไกลไรเจ้าปลาไม่มีใครในไกลเลยสรเข่งไข่นี่เลยโมโหเราเบาเจ้าข้างในไกลไรเจ้าปลาไม่มีใครในเคยมาซึ่งในอะไรวันเรื่องไกลโอ้ข้าเคยเรื่องในหาเรื่องson mai hin jawa besen thaya gi telai mangriya bole kharanga ayo wa gaya deleng leng somau di bargau gang bai di mohorawa janggaja kerani nanga maskar kho nanga pion sekedar pato jugar horka are ba pulis military prato mugai jaka oh leya gei dalai mani the o phai lang khe Nani bay daktar engineer khalai uri jakhe o laya kai dalai mane te o phai lang khe Nani bay daktar engineer khalai uri jakhe kai ma sang naya lai on rengai age o pha kheran naya han renga Karson mai hin jawa besen thaya gi telai mangriya bole kharanga agai lei soro the khai ni lai mohorau bau dau khang nai agai ri dau bla mi ni khai nai agai lei soro the khai ni lai mohorau bau dau khang nai agai ri dau bla mi ni khai nai Oja phai baya gơi jana hawaya se nang nilai angge jabai engkar mai khan sia apin renga agai di bargau danga bertopi pinaya gai sitra bai sia begejer nonga hinjau ni pisaya malai ni kha agai lei sorok khai ni lei mohorau pak tau khang nai ya gai rai chau pla mi ni khai nai
การพบชมพูไปเตไหลมาลายสุขไหลไปปารดีชิคละการพบชมพูไปเตไหลมาลายสุขไหลไปनोंनि नोंना नावा जोङो बिलाइ फाग्लिया गुफुर गावदां हायलोलो बिखा फांदां जानजि सेरे रे गन्थं जंजि थित आदैया औवा मेवाइ खानाय गदां गदां नायनो मोजां बैसागु बोथोरखौ साखि दोनगोन जोंबो गोसोनि थफ्लाखौ बुफ्रुयोब्ला दोनखारलांनो बोला माबार थौदो खारसन हैनो बोला दाबो खारसन दानो खारसन लै आगैमोन दानो खारसन सान हाबनायजों सफैनाय जास्नि मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनि ल रोंखा राखा नोङा दा ए नैरोजा स्नि मायथाइनि नोंबो सेंग्रा
देलाय फाब में क्ल नों आगै मावजि सिखावबाय दि दे ग नैरोजा 7 मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनिल' रोंखा राखा 2007 मायथाइनि नोंबो सेंग्रा लेखा फरायावलाय जेनखानायखा माथो नोंलाय सिख्ला लाबथिं थाबाय गोरा दा बुरखायफा जंखायफा खालामबायग्रा हायनारि खालामब्ला जानाय नङा आगै सानफुलालाय सानफुलखा फामे बिबारालाय बिबारखा लोदोदो नोङोलाय हायथुरि गानथुरि नोङो थाव थेबगां 2007 मायथाइनि नोंबो सेंग्रा लेखा फरायावलाय जेनखानायखा 2007 मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनिल' रोंखा राखा जलांगोन नोंनि गन्थं गासैमा माब्लाब्ले सिख्ला मोजां नुब्ला मिनिफ्लाग्रा दा महराव सायलाला गबदादा गबदादाङो ओरैबो खावब्लिद हरैबो खावब्लिद सेंग्राफोरनि मोदोमाव फुब्लिर मटर गारियावथ' नायजाखाया भिर नङाबोला नोङोलाय गाखोखाया माब्ला नुवा सेनला 2007 मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनिल' रोंखा राखा हेलो इयारसेल नालाय आयो मुखासो 2007 मायथाइनि नोंबो सेंग्रा लेखा फरायावलाय जेनखानायखा खिथु नुहां लंपेन्ट गाननाया दा मबाइल बाइक लानानै सालायथिंग्रा देलाय फाब में क्ल नों आगै मावजि सिखावबाय दि दे ग 2007 मायथाइनि नोंलाय सिख्ला मबाइल चेनेलनिल' रोंखा राखा 2007 मायथाइनि नोंबो सेंग्रा लेखा फरायावलाय जेनखानायखा बेफोर ओरैनोसोलै जाम्बि जोंहा थिग खालायबानो जाबाय बै सिख्लायामोन दालां आं दाख्लै क'क्राझाराव थांब्ला हिल सेन्देल गाननानै गांलाब गोग्लैनाया र' फैथों बे एसे एदावनोलां सारा क'क्राझारावनो बेनि मुंखौ हिल्स जुथा होननानैसो मिथिजोबो फै खाथियाव फैल' नों एदावनायनिलां माबादि मानसिया खाब्राङा सिब्रां Hey, Hagli, Ganglap Medam. आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गांलाब गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गाहेना गांलाब गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं नङामोनहाय फाग्ला आदा थब्रा नंगौदां आंखौ दा बुंथारनो जानला मोनला जालामला माफि आं
आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गाहेना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय लाजिबाय लाजिबाय लाजिया बहागोन नोंलाय नोंनो खाथा मुङा थाबाय नोंनि हिल सुथा नोंखौलाय सारा क'क्राझाराव मिथिनायखा सोर आंखौलाय नों दाथ' गायखा आंखौलाय नों दाथ' गायखा दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय थगायनो ना आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गाहेना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय लाजिबाय नाय नोङो हाबाब माथो रागा सिंगारबाय बिलाय रागा जोंनाङा आंबो मालायनिफ्राय खोनादोंथ' जानला मोनला दाबुं खोनानायाबो एखमबा थार जायोलै जामबिलाय सोर मेगनजों आंखौ बिदि बुङा फाग्लालाय बेफोरखौल' दिस्लाय नामा नों खब्राफ्रानो मानसि गिलुबाल' रागालै बिना आइजों खेलायनो नों आंखौलाय रागा दा फोजोंखा रागा जोंब्ला आं सासे फाग्लिखा मस्तानो हौवाफोरखौ बद्र होग्रा दादागिरि सेंग्राफोरखौ बद्र होग्रा सिख्ला बैसोखौ मिथिना लाखा आं बायदि सेंग्राखौ दासि गिखा नों बायदि हिनजावखौ आंनो नाङा हाबा लाया आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गाहेना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल्स सेन्देल गानना गाहेना गानलाबो गोग्लैनाया सोरमोन बेलाय लाजिबाय नों लाजिबाय
थांफै बाक्ता हायै नोंजों गंसे मानि दामबोला रिंहोलायनाय गोसोजों गोसो जादोंमोन आं नोंखौ बे कफि गासेयाव ग्रें ग्रें मोनजोंनो रायजो जानो सना रायजो जानो आसिलि बिसिलि सना जरासिनि हिन्जाव मोजांखौनो मोनबायमोन आं हाबाब मोनबायमोन आं खाफालाव लिरनायब्ला बिलाइगौमोन आगोल सना आथिङाव लिरनायखाय गादिलिन उदिलिन एरायलांबाय खाफालाव लिरनायब्ला बिलाइगौमोन आगोल सना आथिङाव लिरनायखाय गादिलिन उदिलिन एरायलांबाय आथिङाव लिरनायखाय गादिलिन उदिलिन एरायलांबाय आयै रायलायनो सखि गासैबो बिरलांजोब्बायसो लागोनि बिबोनांसना हांसो सिलारिसो गावनो थांदां हांसो सिलारिसो गावनो थांदां थाङाखैलै आगै अमा सिसि खोला हारसा लागोनि बिबोनांसना हांसो सिलारिसो गावनो थांदां हांसो सिलारिसो गावनो थांदां ओइ जाम्बि खाथिं गाफै होनबासो बोरैबा गुलि गगोन इस गैया लांदांसो गैयालै आगै अमा सिसि खोला नोजोर होनायावनो उरायलाङो गैयालै आगै अमा सिसि खोला नोजोर होनायावनो उरायलाङो नायफिनिखौसो नोंहा गाबलायबाय जाम्बिलाय ओरैनोबा मासे मोनाखै सम गैया होमबासिन सम गैया मासिया ब्रा हाबनायनि सम गैला लैया
gơi oma si khla dan shan diu bla zamborai ge hap nai ni shom gila leia gơi oma si khla dan shan diu bla zamborai ge masih apa kita bagi này jam binai pasilan ơi hang a khơi lấy a gơi oma si khla hasala gani bi benang shona hang chư si lari sư cậu nơ thang đàng hang chư si lari sư cậu nơ thang đàng thang a khơi lấy a gơi oma si khla hasala gani bi benang shona hang chư si lari sư cậu nơ thang đàng hang chư si lari sư cậu nơ thang đàng 하트들 잠시 까지 담은 거 쇼 말라 바쁘게 난 하트다 하트
là màu ơi lấy ra cây phật ra gosi il gosi shikla phật Mai đời sơn lấy ra cây phật ra gosi il gosi shikla phật haba khayau bữa chắc khathala nâng sen bao ngày đắng ngày áo bữa cây khathala giá bay đừng nông sơ hát thay bá giá rau lo rừng jaga Ba cho thật đời sơn giá bay đừng nông sơ mini club kami gong sing mai ni giding bay ra Amul khá này ơi À gì khá vâng Này gần ta là sao Mày này sai này sao Ya da mình bao thay đúng răng xin ghe ra mình Ông phải cũng rỡ Ya da mình bao thay đúng răng xin ghe ra mình Lệ cả phố đại áo bữa số tan đã nâng sơ Al phố đà lau bữa tay đừng la Giá đưa lộn nâng sơ được Đi đưa lá mà đưa la bê rai bay gra Giá thar đưa nâng sơ được Kami urgli Sauri ba dhali dâu lưng ra ơi lấy ra cây phật ra gosi il gosi shikla phật Lấy giá cây phật Ya da mình bao thay đúng răng xin ghe ra mình Giá cây phật Cái rừng lại Hay á Thật hay á Chú có phan rừng vậy đi À khá đấy Nghe là mình đó Dạ thật là Bây chân Rohai legugur lazi kunang harusi bisiko oh nunga ba gue tarna goai birma bi paya to je bebung no to haka tarla hayya damang gau gau ko ne je dai be parsana nei la bai bai gra Maaf saya lagi. mohor mới khang nga bữa nâng sân na ese bữa sắp giá thalla lấy ra cây nâng cầu cầu khâu nửa xịt là gần lấy bay đi à khốn đẹp thấy bay ra Maaflan Pak giá bay đưa nâng sơ sen ra gần lấy ngày nan nay đầy đầu bay ra Giá bay đừng nâng sơ đờ lãng mà sao mà yao Xiết la gần lấy dòng thay bay ra ơi lấy ra cây phật ra gosi il gosi shikla phật Ơi thằng đi phơi Ya da mình bao thay đúng răng xin ghe ra mình Ơi thằng đi phơi Ôi anh ấy lại quay sang quay con không quên gì lên Mà mình coi gì nữa Vậy, thằng bạn sống Thì hãy tăng ra được có chút nào cái ăn Nó mới tăng là Hạc là hay Mà phải ra ra là Vậy, cả rừng thả khờ thà bá thà phao bữa nâng sơ ná khao răng xì răng lấy ra cây phật Mà thưa thằng tân Vậy phao phê cho na bữa bê cầu bá bay khâu nặng răng xì ga Đi ra lại, thằng là hứa Đừng là giáp la Lô hạ bà kế rai áo lúa thuộc vàng hay ya da mình Thằng là này bla hôn này nổ bang an Dê rây bớ chỉ hóng phá hông Này sai Sabay tha galang sargamini Sikriman si farjang hodang baikra thả bay thả đơn nâng sơ bí ma bí phần nào nơ thời gia sim udang ơi lấy ra cây phật ra gosi il gosi shikla phật Rồi, mình sẽ bắt dạ ơi lấy ra cây phật ra gosi il gosi shikla phật Đã sớm là rằng rừng ra Ya da mình bao thay đúng răng sen ghe ra mình Hey, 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 hey
नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। दिनै बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि गिबि सान आरो बेवहाय माखासे हाबाफारि अलरेडि लानाय जाबाय। जोंहा भबेस कलिता बिथाङा फैनानै माखासे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो दिनैनिफ्रायनो सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खुंनाय जागोन। अखानि थाखाय जोंनि हाबा मावनाया जथेस्थ' उसुबिदा जादोंमोन, नाथाय दायो 99% कमप्लिट जाबाय होननानै जों हमना लादों। जि 1% दङ बेखौ जोङो दिनैनि गेजेराव कमप्लिट खालामगोन आरो दिनैनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मानि सानथामनि हाबाफारिया जागायबाय। आङो सारा आसाम नाङै गासैबो रायजोफोरखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। हाबाफारिया दिनै माखासे बेखेवनाय हाबाफारि दङ। थान्दै मेला दिनैनिफ्राय जागायगोन। गाबोननो माखासे बर' थुनलाइ आफादनि बान्था राननाय, सावराय मेल गोबां हाबाफारिफोर दङ आरो कालचारेल मोनाबिलिबो दङ, हारिमु मोनाबिलि। बिनि उनाव समफोरो अपेन सेसन जागोन जेरावनोखि भारतनि हादोरगिरि बिथाङा बाहागो लागोन। दा बे गासैबो हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां खुंफुंनो थाखाय जोङो बानजाय आफादनिफ्राय नाजाबाय थानाय जादों। नैबे दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि 2, 3, 4 मेयाव तामुलपुरनि जि गोजोन फोथार, बे गोजोन फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्माया जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय दिनै जिखिनि गासै बेवहाय जिखिनि जि पेन्डेल, गेस्ट हाउस, जामुंसालि गासै जि बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारिया दा सोलिबाय थादों आरो बेवहाय दिनैनि हाबाफारि लेखा आं नैबे गाहाय सायनासालिनि गाहाय जि जौसां रुंसारि सुनिल कुमार बर' गोसोखां जि जौसां, बे जौसांखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिथां रुंसारि सुनिल कुमार बर' बिथाङा फोरोंगिरि मावनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि महरै आरोबाव बिथाङा खालि बिबानगिरिल' महरै बिथाङा खामानि मावाखैमोन, फोरोंगिरि बायदिल' बिथाङा खामानि मावाखैमोन। बिथाङा बर' थुनलाइखौ, बर' रावखौ, बर' हारिमुखौ फोजौखांनो थाखाय, जौगाखांहोनो थाखाय माखासे खामानि मावदोंमोन। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मावथि हिसाबै आरो सासे फोरोंगिरि हिसाबै बिथाङा बेखिनियावल' थाद'आलासेनो बिथाङा गावनि जिखिनि सोरजिलु, जिखिनि गोसो बा सोरजिलु जि मोनसे गोहो, बेखौबो बिथाङा गावनि लिरनायनि गेजेरजों, गावनि लेखा लिरनाय, गावनि खन्थाइ लिरनाय, रायथाइ लिरनाय, बेबायदि लिरनायनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिनो हादोंमोन आरो बिथांनि जिखिनि लिरनाय, बे लिरनायफोरा माखासे लाइसिफोराव फोसावजादोंमोन आरो बिथाङा लेखा महरैबो फोसावनाय जादों आरो बिथांनि जि मोनसे सोरजिनाय, बे खुलुमबाय। बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। बर' हारियारि दैदेनगिरिफोर बांलादेश हादरनिफ्राय सफैनो हादों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव दा समाव जोङो सावरायनि जे बांलादेश हादराव बर' हारियारि सुबुंफोरा माबोरैहाय जिउ खांनानै दङ आरो बिथांमोननि इयुना माबायदि जागोन बा जानानै दङ। मख'नो गोनांदि बांलादेश हादराव आथिखालाव बांलादेश त्रिपुरा कल्याण संसद मुंनि मोनसे आफाद दङ, गौथुम दङ आरो बे गौथुमनि गेजेरजों बांलादेश हादरनि बर' हारियारि सुबुंफोरनि गांनाय उखैनाय, साननाय हनाय गासैनिबो बिथांखिफोरखौ सुजुनाय जायो आरो हानायसेबां
बर' हारियारि थामोनथानि बिथिंखौ बिथांमोना नोजोर होबाय थादों आरो आथिखाल समसिम सोलोंथाइ रांखान्थि समाज लोगोसेनो बै हादराव थानाय बर'फोरनि इयुननि बाथ्रा बिथांमोना बेखौ प्लेनिं खालामनायनि गेजेरजों माबोरैहाय बिथांमोननि हारिखौ जौगासार फारसे लांनो बेनि थाखाय बिथांमोना बिथांखि लाबाय थादों। दा समाव जोंजों लोगोसे दङ त्रिपुरा कल्याण संसदनि दैदेनगिरिमोन गिबियावनो सिनायथि होनो नागिरदों मथुरा बिकास त्रिपुरा बिथांनो जोङो खुलुमनो नागिरदों आरो सिबिनो नागिरदों। खुलुमबाय। खुलुमबाय। आरो दङ अनन्त त्रिपुरा बिथाङा आगुनि सेक्रेटारि त्रिपुरा कल्याण संसद बिथांनो खुलुमनो नागिरदों आरो सिबिनो नागिरदों। खुलुमनो नागिरदों। दा समाव जों सावरायगोन जे बांलादेश हादराव त्रिपुरा हारियारि जायखौ बर' होनना बुंनाय जायो आरो बिथांमोना जाहैबाय बर' हारियारि बर' फोलेरारि सुबुं बिथांमोननि आथिखालनि थासारि बेनि सोमोन्दै मिथिना लानि गिबियावनो जोङो मथुरा बिकास त्रिपुरा बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन। आथिखालाव बांलादेश हादराव बर' हारिनि अबस्था बेनि सायाव नोंथाङा बुंथिदो। आच्छा बांलादेशआ बर' जों त्रिपुरा सिनियो जों बर' बा बरक चिनी बरक जों ककबसा चिनी ककबरक चिनी बांलादेशआव जों प्राय 2 लाख चिनी बरक दङ ककबरक सानाय 2 लाख ककबरक सिङाव जों बांलादेशनि 3 जिल्ला खागड़ाछड़ी राङामाटी बान्दरबान अबनि फाथारावबो चिनी जे प्लेनलैंड दंनाय जायगा विभिन्न डिस्ट्रिक्ट दायो चिनी ककबरक सानाय त्रिपुरा राव दङ बर' राव तो जों बांलादेश त्रिपुरा कल्याण संसद मूलत এই বাংলাদেশনি বিভিন্ন জায়গা দंनाय চিনি যে স্ক্যাটার যে চিনি बर' राव बनो একসাথে তুইफाय बाक्सा জায়গা दे तुबै जों बनो सामंतां बावबाय बिसेसकै चिनी जे इकोनॉमिक सोशियो कालचाराल डेवलपमेंट तारपरे चिनी जे हिस्ट्री कालचार अबरन लाई जों सामंतां तो जों 1965 হইতে चिनी बांलादेश त्रिपुरा कल्याण संसद बांलादेशनि त्रिपुरा रावनो लाई सामंतां फायो। आच्छा होमबा बांलादेश त्रिपुरा कल्याण संसदनि जोनोम बेयो 1965 आच्छा नोंथांजों आंजों जेनाखि रायलायबाय थादों नोंथाङा बरक रावजों कक बरक बुंदों आं बर' बुंदों नोंथाङाथ' बुजिदों आंनि सोंनायफोरखौ बुजिबाय थादों आच्छा आरो नोंथांनि बुंनायफोरखौ रायजो राजाया बुजिबाय थादों दा जों फैनि अनन्त त्रिपुरानि फारसे जे नोंथाङा त्रिपुरा कल्याण संसदनि आगुनि सेक्रेटारि नोंथांनि रोंगौथियाव त्रिपुरा हारियारि एबा बर' हारिनि मानसिफोरखौ बांलादेशआव माबोरैहाय जौगासारनायनि प्लेनिंफोर खालामदोंमोन? गोबां हामबाय जे एंखम टेलिभिजनाव बांलादेश त्रिपुरा कल्याण संसद এবং ককবরক রাও त्रिपुरा कल्याण संसदनि माध्यमे जे विभिन्न एलाका दंनायाव जे बर' बुमाबसा त्रिपुरा राव चिनिबाबो दंलायो बनो एक उन्नयन बागै सामंतागो এবং বিভিন্ন ডিস্ট্রিক্টও তোনাগুলো যোগাযোগ খাইयो त्रिपुरा कल्याण संसद सामंतागो अपनी पाशापाशि बर्तमान डिजिटल जुगे বিভিন্ন नेटवर्किंग माध्यमे त्रिपुरा राज्य बडोलैंड बाय बाक्सा जे एक ब्रिजिंग जे बर' राव बाय मिलिनानै एक सुযোগ उहा बांलादेश त्रिपुरा कल्याण संसद और सामंता अबनि कारणे जों दाबो आसामनि बर' राव बाय बाक्सा बांलादेशनि बर' राव बाय बाक्सा थाय दङ जाय दङ नुन दङ और सामंना जों खाय दङ। आच्छा तारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों जे बांलादेशनि हारिनि मानसिफोरा बर' हारिनि मानसिफोरा जे आसामनि बर'फोरजों गोरोबनानै दङ नोंथाङा बेखौ बुंनो नागिरो फैनि जोङो दानिया मथुरा बिकास त्रिपुरानि फारसे जे नोंथाङा आसामाव फैनानै बड'लेण्डआव फैनानै माबायदि मोनदों? जों बांलादेशनि अनेक रिमोट एरिया चिनि न'क माने तो जों माने ज्राय फांसनि हयते खोनायफायो चिनि बर' दङ बर' आसामाव दङ तारपरे त्रिपुरा दङ दा বিভিন্ন एरिया चिनि बर' दङ हिखना किन्तु 2010 साल चिनि जे बर्तमान स्पीकार बिश्वजित दैमारी
ববাই যে বড়ো ফেস্টিভ্যাল ইন্টারন্যাশনাল বড়ো ফেস্টিভ্যাল মানে যারা এই ত্রিপুরা স্টেট দেয় আগরতলা মালাইখা আবনি পরে রবইরিন থাকা তারপরে আবার जों ফাইকা আরেকলে মানে চিনি থাংফাই দেয় जों একটা কমিউনিকেশন তাবো উইন থাকা তো কমিউনিকেশন মানে পরে जों তেনিবো তাবো যে বড়ো সাহিত্য সভানি প্রোগ্রাম উনাই চিনি যে 2-3-4 মে অদে जों আবার মানে जों ফাইকা আর মানে প্রোগ্রাম দেয় মানজানানি বাগে তো প্রোগ্রাম দাই ফাই जों তিনি খুবই মানে গামনা যত মানে খাদায় মানে বখা সৌমু তাবো जों যে চিনি ব্রো রবাই চিনি আত্মীয় স্বজন তাকু বুকু মা ফাবাय जों मालायनानै ताव आरो कथालहाय मालायलाय दो जना माराखै क्रोंलाय जों मालायलाय तंलाय मादो अब चिनिबाय बिराद माने तंथागनाय जरा हि बखाका आच्छा कालचारेल नि बेलायावहाय नोंथांमोननि बांलादेशनि बर'फोरनि जे कालचार आरो आसामनि बड'लेण्डनि बर'फोरनि जे कालचार बिनि माने जेनाखि एनालाइसिस नोंथाङा मा बुंनो नागिरो आच्छा चिनी कालचार बिसिङाव फार्स्ट नङा चिनी जे ল্যাঙ্গুয়েজ काव बा राव ল্যাঙ্গুয়েজ दे चिनी मोटामुटी काछाकाछि जास्ट 60-70% মানে नौनि काव जों बुजियो चिनी काव न बुजियो मोटामुटी कमिउनिकेशन जों खालायलामा अबे একটা इशू আরেকটা অংশ চিনি যে লোকবিশ্বাস যে রিচুয়ালস তারপর চিনি মিথোলজি চিনি যে তংনাই জানাই চিনি কাননাই চুমনাই মোটামুটি সিমিলার যত তো চিনি যেমন মোসানাই বিসিং যেমন চিনি এই চিনিবা খেরবাই দं ননি খেরাই दं হ্যাঁ তারপরে ননি যে বাথৌ চিনি হয়তো সরাসরি বাথৌ করে চিনি তো গরয়া মতাই বা আরো যে কথার মতাই अब तो चिनिबो मताय दं ननिबो বিভিন্ন ধরনের মতাই दं তো মতাই দেবতা মানে যে লোক দেবতা अब তো কিছু সিমিলার দं এবং চিনি যে হিস্টরি লাই অবশ্যই সেম যেহেতু বড়নি হিস্টরি চিনি বরংনি হিস্টরি মোটামুটি মানে একটা কানেকশন দं লিংক दं সুতরাং ও যে চিনি যে কালচার চিনি যে হিস্টরি চিনি যে মানে লিংক दं নাই অবনো जों মানে डेभेलप खालायनो नाङा आच्छा इकनमिकेलि माबायदि डेभेलप बांलादेशनि बर'फोरनि इकनमिकेलि असो डेभेलप या कारण चिनी बांलादेशत अनेक हिल्स বিভিন্ন हिल्स दे बा रिमोट एरिया दं मार्केट प्लेस बा अनेक कसाल दं अबनि कारणे बा अनेक समय जे इकनमिक एक्टिविटी राव ब्राउनि जे प्रोडक्शन राव माने हाथि फालमिया नाना कारणे बावनि माने किछु जे इकनमिक जे डेभेलप होनानै कौ असुख बाव डेभेलप मुया कौ हयतो किछु माने जारा शहरनि काछाकाछि माने टाउननि जारा करेगारा दंनाय बर हयतो विभिन्न इकनमिक एक्टिविटी खालाय बाव फालमा बाजार बनि इनकाम फायो किन्तु मैक्सिमाम जनगोष्ठी तावबो जे लाम कसाल दं थाने बाव अनेक समय बाजार मार्केट एक्सेस राव बनि क्रय आबनि कारणे बाव तावबो जेभाबे डेभेलप होनानै कौ असुख डेभेलप मुया कौ आच्छा दा जों फैनि अनन्त त्रिपुरानि फारसे आरोबाव जे बांलादेशआव चिटागं हिल स्ट्रेकनि मोनसे अट'नमास काउन्सिल दङ आरो बे अट'नमास काउन्सिलनिफ्राय बांलादेशनि बर'फोरा माबायदि सुबिदा मोनबाय थादों बांलादेश যে ত্রিপুরা ডিস্ট্রিক্ট কাউন্সিল আবার যেহেতু নির্বাচন হলে ওরা যে মেম্বার যে 9-9-6 খাগাছিতে জাতিগোষ্ঠী ভেদাভেদ চাকমা মালমা বাঙালি মিলে জাতিগোষ্ঠী ভেদাভেদের একটা রেশিও দেবো অনুসারে ত্রিপুরা করার সুযোগ মানে এবং ওর সুযোগ জেলা পরিষদের মাধ্যমে কোটা ভিত্তিতে কিছু চাকরি বাকরি কিছু সুযোগ সুবিধা এবং যিনি সকল সম্প্রদায় বিভাগে প্রযোজ্য পাশাপাশি যে বর্তমানে পাবো যে জেলা পরিষদ বা বিভিন্ন আঞ্চলিক পরিষদ কিছু মেজরিটি বা যারা সুবিধা হয়তো নাই আবার হয়তো কিছুটা চিনি হবো চিনি ত্রিপুরার বিশেষ করে লেখাপড়া স্কুল যেহেতু হাপু হাতাই দंलायो স্কুল কলেজ অনেক সময় মায়া ড্রপ আউট হবো মানে অন্য জাতি গোষ্ঠীর কম্পিটিশন খাই টিকি নিয়ে অনেক সময় চাকরি বাকরি বিভিন্ন সুযোগ সুবিধা থেকে বঞ্চিত যেহেতু চিনি
अन्य जाति गोष्ठीनाय जों लेस क्वालिफाइड आबहावाय मात्र जोंनि जिअग्राफिकेल आंगो कारणे जोंनि दंमानि सामानि कारणे हल থেকে जों ত্রিপুরা যেহেতু বাংলাদেশের কিছুটা পিছিয়ে দङ आदसा थारमाने अट'नमास काउन्सिलनिफ्राय डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय जेनाखि सुबिदा मोननांगौ बेखौ मोननो हायाखै सब मायाबले जितु माने जोंनि आसामनि गसर बा बिभिन्न अंगनि गसर जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव अदरनो पावारफुलिया आबहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि उपर निर्भर सेन्ट्रेल राजनीति दलनि उपर निर्भर खायो যেতটুকু ম্যান্ডেটরি যেবা কিছু কিছু মাথায় তো আব মানে এবং কমন যে মানে যে একটা জাতিগত হিসাবে যে মাথায় অনেক সময় হয়তো অতটুকু সং মায়া मोना मोननो हायाखै इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय मा मायाव एंगेज जाना दं बर'फोरा बांलादेशआव एक्चुअली इक'नमिक डेभेलपमेन्टनि बागै जे কিছু স্কিমলে লাগো মানে স্কিমাव এমন জাতিनि যিনি কমিউনিকেশন দंनायाव हापुं दंलायो যোগাযোগ ব্যবস্থা কামनि कारणे जों সেই इक'नमिक डेभेलपआ सঠিকভাবে जों হয়তো এনজয় খাইনিয়া যিনি যে প্রোডাকশন যে হোমनि थाय মই এই টप रूम যে फाननायनि যে सिस्टेम অনেক সময় ঠিক মতো ফালনিয়া আবার যিনি ত্রিপুরার অনেক সময় বেঙ্গলি কক বুঝিয়া ঠিক মতো হয়তো এদের মানে মার্কেটিং খাই মানি ফালনিয়া বলে কারণে जों অনেক সময় যিনি ত্রিপুরার ইকোনমিক্যালি ডেভেলপ হইয়া দङ মানে প্রোডাকশন খাইও কিন্তু দাম মোনা দাম মোনা ফালানি রিয়া তো অবশ্যই একটা যিনি ত্রিপুরার একটা দুর্বলতা দङ এই আপনি বাকি তাও আস্তে আস্তে বাংলাদেশ ত্রিপুরা কল্যাণ সংসদ এবং স্থানীয় সরকার যারা তোমরা যারা সচেতন ব্যক্তি মোটিভেশন খাই দङ তাও তো গ্লোবাল যুগ হয়তো কিছুটা আগেনি নাই তাও তো আগেনি নাই কিছুটা চেঞ্জ হোকা পুরনের মেন্টালিটি চেঞ্জ হোকা চিন্তা চেতনাবো চেঞ্জ হোকা আপনি বাকি হয়তো আস্তে আস্তে তাও পরি দङ ত্রিপুরা চলারক বিররক হায়ার এডুকেশন লাই দङ ন্যাশনালি ইন্টারন্যাশনালি